दिनै आंनि गोथार जुलियाव लिंहरगोन आं बयखौबो आंनि हाबायाव नेनानैल' थादो नों दुमफाव फैगासिनो दङ आं नोंनि खाथियाव। माथो दुमफाव बायदिसो नुलायलांबायलै आं। खुसिजोंनो मा नुदों मा थादों गावखौनो फात्ता मोनलायलाङासैलै आं। बमब्रु आं दुमफावानो माथो। खुसि जाब्ला जेरावबो जेथिंबो नोंखौल' नुफ्लाङोलै दुमफाव। आंनि आसलि दुमफाव आंखौ न'आवसो नेगासिनो दङ। आंनि गोथार जुलियाव बयखौबो लिंहरगोन आं आंनि हाबायाव नेनानैल' थादो नों दुमफाव। आयौ बमब्रु आंखौबो सिनायलाङासै आरो माबायदि मानसि बेलाय। दरखार गैया बेनो जुदि आंखौ मोजाङै सिनायाखैबालाय बेनि खोथाखौलाय मानो सानबाय थाबावनांलाय। होमबाबो दुखु मोनो आरो आंखौलाय मानो मोजाङै सिनाया बियो बुजिया होननानै। गाबा आं बिनि थाखाय। मालाय दिनै बिनि हाथासुनि खुरथोंसै बियो दाउसो देलायजोंनो समायसोगोन सानैजोंबो। जेबो होनलां जायखिजाया सानैजों मोजां रुजु रुमु रायजो जाबानो जाबाय। दुमफाव नुबाय दा बमब्रु हाखराव गाब्र'नि आखलखौ। नोंखौ नुनानैबो माथो जेबोखौनो बुङासै दुखुबो मोनबावासै माथो। मिन्थियाहाय मा होनगोन दे बेखौ। जेबो होना बिदिखौ केयारलेस जाम्बा सियानसो होननानै बुङो। मोजाङानो जाबाय दुमफाव नोंखौ लाङिया नों बिजों थाङिया। खर'सो गरम जाबाय थागौमोन नोङो दुमफाव बमब्रुजों हाबा जानांगौबा। दाबो गोसोखौ दुखु दा खालामसैहाय। इसोरा जेखौ खालामो मोजांखौनो खालामोनो माथो। इसोरखौल' दुसिबाय थानाङा। इसोरा सब समावबो रावनोबो गाज्रि खालामनानै होआ। जों गावबागाव खामानिखौसो मोजाङै सिजोल मथे मावनो रोङा होमबासो जोंना खामानिफोरा जाफुङा दा बमब्रुना गियानानो गैयाबालाय माथो बुंनो। दाउसो देलायखौसो लानानै थांनाया दुमफावखौ खावनो फैनाया आरो नै दा दुमफावखौ नुलांबाय होमबाबो जेबोखौनो सानबावा। बिदि मानसिखौलाय माथो होनबावनो। नोंसोरलाय बहा थांनो नागिरदों? बे बमब्रु मोननावनो हाथासुनिखौ सानावनो खुरगोननो बेनिखायनो थाब थाब लेंहरदों ओंखाम ओंख्रि संनायाव हेफाजाब होनो। नोंलाय थाङा? मा सोंनाय जादोंसै? नों अमा राजानि हाबायाव थांदोंमोन आरो थिग बिदिनो दुमफावाबो थांनाय नङा आरो ना दुमफाव? नायनोसै मा जायो नोंसोर थांग्रोदो दे। दे दुमफाव बांद्राय गोसोखौ गाज्रि खालामनाङा। जागोन दे। बमब्रु नोंनोथ' मानसिया मानो एसेबां लाफारबायि मानो एसेबां गियान गैथारै नोंलाय। आंखौ नुनानैबो आंखौ मोजांखौनो रायलायलाङासै। मा होनबावनो आंलाय गाबाय दे आं। नोंहासो केयारलेस खालामदों दा। नों गोदोबो आंखौ बिदिनो दुखु होखायोमोन। आंखौ मोजां मोननाय समावबो आंनि अमाखौनो खावनानै जाबावदों बियो आंनो होफैनाय गिफ्टखौनो। अमाखौनो सिनायानो बेहा आंनो होफैनाय अमाखौनो। बिनि उनाव आंनि जौ फेनाय भिडिअखौ गावनि निउस चेनेलाव टिआरपिनि थाखाय भाइराल खालामना होनाया बेसेबां आंलाय बेखौलाय निमाहा होनसै। बेसेबां आं बिनि फिसा फिसा गोरोन्थिफोरखौ निमाहा होबाय थानो। आं जुदि गोरोन्थि मावनाय मोनब्ला बे आंखौ निमाहा होगौमोन होनाय नङामोन। थाथो गावहानो गावनि आथिङाव रुवाजों दानस'नानै लादों दा उनाव आंखौ दाय होनो मोना माथो बियो। आंबो मालाय मानो दुखु मोननो नागिरदों। मोना आं दुखु। ओरैनोबा दुखु जानो गोनां गोबां प्रब्लेम दंबावो आंहा। हौवानि थाखाय दुखु जाबाय थाया आं। दाउ अमा फिसिनांगौ बिनानावमोनखौ फोरोंनांगौ कलेजाव नाम थिसननानै होनांगौ बिमा बुरैखौ नायनांगौ। बेफोरावनो टेनसनखौ हगारना होनोसै आं। मा दिनै जोंनि स्कुलाव पेरेन्टस मिटिं दङलै। पेरेन्टसफोरखौ लिंहरदोंमोन। नों थांगोन ना थाङा आफा? आं थांनो हाया। नों माखौ लिं? मानोलाय दासिमबो दुखु जागायाखै नामा? ओहो जागायाखै। मा होनबा नोंनि दुखुआ मालाबाबो सेमनाय नङा नामा? आं मिथिया। आफा बाथोलै बेफोरखौ सिन्था खालामबाय थायो नामा? अमा राजा बे सिरियावलाय मा मोनबाय थाखो नोंलाय? आफाया दुखु जादोंनो। हा दुखु जायो न' सिङाव थांनानै दुखु जायोबानो जाबायना। मानो बयखौबो नुथों होननानै दुखु जाबाय थानाय बेलाय? आंहा हाथासुनियाव थांनांगौ होगार। सोरनि हाथासुनि? सोरनि हाथासुनि जानांगौ जाखो? बमब्रु आरो दाउसो देलायनि? थां आं। मानो थाङा जानांगौ जाखो? बिमाया दहाय फुङाव लिंफैदों। आं आंनि बिनानाव दाउदैखौसो बमब्रनो हरनो सानदोंमोन नाथाय बेबो फेलें। माने आंनि जिउनि डिसिसनफोरानो फेलें। आंनि हाबानि डिसिसननिफ्राय आंनि संसारनि डिसिसननिफ्राय आरो मालायफोरनि डिसिसन लाना होनायनिफ्राय गासैबो फेलें। दिनैसिम मोनसेबो साननायानो जाफुङासै। बेनिखायनो सन्यासिसो लाहैनो गोसो जाबाय आं। दासो माखौबा सन्यासि लाहैनोनो लाजियाबो। खामानिखौ मावनायनि सिगां मानोथो साना? मालाय बमब्रुमाया दाउसो देलायखौ मोजां मोनबाय नालाय लांबाय आरो। बेनोथ' बमब्रुमायाथ' दुमफावखौसो मोजां मोनोमोन। दुमफावजों बमब्रुमाजों मालाबानो ब्रेकआप जालायबाय। आच्छा फरायनो गारनानै नों बेफोरखौसो खबर लायो? माथो बुंनो आफा खोमाफोरावनो हाबफैलाबायो खबर लाया सानबाबो। ओइ नोंबो मा डायलग मारिबाय थादो? थांदो फरायसालियाव थांनो टाइम जायाखै नामा? दिनै पेरेन्टस मिटिं दङलै। बिमा नङाबा बिफा सासे थांनांगौनो जोंनि स्कुलाव। मा एसे गार्जेन मिटिं जाबाय थायो नोंसोरनि स्कुलावलाय? दानि फरायसाफोरा बिराद दुस्थ जाबाय होननानै मासावनो खेबसे गार्जेन मिटिं खुंबाय थायो। हांग्रिमान्दि थां नों। आं लेखा रोङि फरा रोङि मानसिफोरखौ फरायसालियाव थिनहरबाय थानाङाहाय। नों थांनाया नामा मालाबाबो फरायसालियाव थांफाया? आं
हाथासुनियाव थांना फैनि मा रावबो थाङालाय थाङाबालाय फरायसालियाव रावबो आंखौ मोजां मोना बिमा बिफायाबो आंखौ सैयानानै खोन्थायगोनलै दद बेटा आं थांगोन नों थांग्रोदो थां स्कुलाव जागोन दे नङाबालाय आङो बिमा बिफाया आंखौ सैयानानै खोन्थागोनलै मास्टारफोरा बिमा बिफा फैयाबाथाय जोंखौसो बुनो नागिरो मा बुंबाय थाखो थां नोंफ्राय थांगोन होनबायना आरो नोंहाबो बेफोरबायदिनो टेनसन जाबाय थानोसै आरो अमा राजा दुखुनि मोदै नों मा बुजिनो दासो दुखु मोननो रोंदों होगार लामाया दाया आंनि नङामोनलै हांग्रि मान्दि अब्लालाय सोरनिथोमोन बे आंनि गोसोनिसो दाय बे आंनि गोसोआनो जेबो बुजिया अब्लालाय मानोथो गोसोखौ हमथाया नों हमथायाब्ला सोरथो नोंनि गोसोखौ हमथानो नोंलाय सना नोंनोथ' आंखौ बुरखायनो हायो नोंखौ बुरखायस्लाय मोसाबुरिखौनो बुरखायगोन आं बेदर दाजा होननानै मोसाबुरियाबो बेदर जानो गारगोन बियो अब्लाबो नों बुजिनाय नङा आं बुरखायबाबो नों बुरखायजाखाया मानो हांग्रि सना ओरैनो अमा राजा लाजिनायबो गैलाना मा जाखो सेंग्रा सिख्लाफोर बायदि दासो गावसोरखौनो सेंग्रा सिख्लाफोर बायदि मोनबावखो ना माखो सेंग्रा सिख्लायालाय माबायदि जायो आरो बोराय बुरिफोरालाय माबायदि थायो सेंग्रा सिख्लाफोरासो एदावलायबाय थायो दा मा बोराय बुरिफोरा एदावलायनो मोना नामा बेनिखायनोथ' बेलेग सिख्लाफोरखौ एदावहोयो न'नि हिनजावखौनो एदावनो मोना नालाय नोंसा नोम्फा मोनामदारिया खोन्थानाय मा आंनि आफानि नामा मोनामदारिसो नामा दिनैसो मिथिबाय आं बिफानि नामखौनो मिथिलायो माथो राखाव बोराय होननायसो खोनायोमोन आंलाय हा गोदोनिफ्रायलाय नामानो मोननै मोनथाम थायोमोन माथो गामियाव मोनसे लिरनायाव मोनसे हा गामिनि नामानो मोनामदारिमोन आरो नोंसा नोम्फानि नामा नोंसा नोम्फाया फोरोंखानाय नोंखौ न'नि हिनजावखौ एदाव मोनाबा बाहेरनि हिनजावखौ एदावहैनांगौ दालाय माथो बाहेरनि हिनजावखौ एदावनानै लाबोनानै माथो खारजाफिनखो मानोथो बुथबथब जानानै सिन्था जाबाय थादों लाजिनायबो गैलादां फिसाफ्रानो देरजुबलाय लांबाय बिसोरो दासो माबा गोरलैफोरबायदि मेथाइ खनलायगासिनो जों मोजां मोनलायनानै मेथाइ खनलायाखैना जों नांलायनानैसो खनदों नांलायनानैबो मेथाइ खनलायो होमबा खनोथ' आरो जुगा सोलायलांबाय जुगा नांलायनानैबो मेथाइ खननो हायो दाना गोदान मुगा होननानै गोदान खालामनो थांनायावनो गावबागावनि आथिंखौ दानस'ना लानसिगोन नोंसोर बिहामजो नोंहाबो थाङा नामा दाबो हाथासुनियाव थांनो नागिरदों आयै बे माथा फाग्लानि थाखायनो थांनाय जायाखै आं दाबो गोदाव सोराव माबा माबि बखिगासिनो बखिदों एसे फाग्ला जाथों थ'दो मानिफ्राय मा जालांखोब्रा बोरै जाबावनांगौ जाखोब्रा मालायफोरा हाबानि हाथासुनिनि खुसि जालांदों आंहा मानो गोसो गोरबोखौनो दाबो बुजायनो हायाखै साला स्वाद बमरुआ दाउस्रि देलायखौसो लागारगारबायना हाबायाव दानो बम हैगारगारगोनलां मानो बम हैनांगौ जाखो दाउस्रि देलायालाय आंनिसोर बमरुआलाय आंनिसोर मानो इसेबां दोखो थिखारनांदों आंलाय दै आंहालाय साम' खिंख्रिखौ लानानैसो दुखु जानांगौ दा मालाय सोमस्रिखौ दुखु होनायनि साजाखौ आं बे जोनोमावनो मोनबाय नामाब्रा हा बे जोनोमावनो मोनबाय नामा आं सोमस्रि आंनि जिउनि सोमस्रि हिनजाव गोदान लायनो थांनाया दस्राखौसो लाबोबाय होमबा हा नङाबा माथो दस्राखौसो लाबोबायनो आजिखालिनि गथ'फोर माथो बुंबावनो गोसो जाबानो बैखौ गोसो जाबानो आमुखिखौ गाबोन समफोरनो लालाय दोनखारलाय जागोन सोर मिथिगौसै हा नङाबा माथो नै गावबुरानि बिहामजोआ मालाय सुखिदारनि फिसाला सेंग्राखौनो लाखाना खारबायनो जानोहाय दानि जुगनि बिहामजोफोरा मा जाजोबखो हौवा गोदानजों खारफिननाय जोंफोरबायदि सासे हौवाजोंनो रायजो जानो हानाय गोहो गैला बिसोरनाव हा माथो मोनबाथ' बानलु गुन्दैखौसो थुफ्लेना होसिगौ आं आहो नै बैसानि खारबायलियाबो सोरजोंबा खारहांनो सोरबा हिनजाव गोनां हौवाखाखौनो गोसो थोयोना मायोनो गुवाहाटियावबो थांबाय थानाय खोनायो हामुखानि फिसालायाबो आरो दरजा नारहैबाय थायोनो माथो सोरनि दरजा नारोहाय खोनाथाराखै माथो मालाबा जोंफोरनि बिहामजोफोरखौबो नारफैबा गैला आरो बेनिखायनो बिहामजोफोरखौ मोजाङै नायनानै लाखाहाय दानि जुगाव सोर मोजां दंबावो बाल फिसालाबाबो बेनो फिसाजोबाबो बेनोसो जाजोब्बाय माथो आंना फिसालाया मोजांहाय फिसाजोआबो आंनाबो फिसाजोफोरा मोजां गोजा हनै आमुखानि हाफांनि फिसाजोआ सोरबा बोराय हौवाखौ गोसो थोदोंमोननो आरो अमा राजानि फिसाजोआबो माथो बानलु बेदांनि फिसालाखौ गोसो थोयोबालाय नै दानि जुगनि गथ'फोरालाय गोसो थोनायावल' पातखौसै बिमा बिफाफोरा नोजोर होयोना होआ
बापावै रायखुमानायासो देरसिन जादों माथो नोंसोरनालाय मैगं हानायाबो दाबो एरा आलु भाजियाबो दाबो मोना साहायाबो दाबो दुङाखै माब्रै जानांगौ जाखोब्रा तात मा जमा थानो मोनथारनायखाय गोसोआ बिराद मोजां मोनथारदों नामा मानसिफोर रायखुमानो हा मालाथो रायखुमाखो जोंलाय जों मालाबाबो मानसिफोरनि खोथा रायखुमायाहाय मा रायखुमाया आंलाय माथो खोनाफैलायबायलाय आमुखानि फिसालायानो आमुखानि फिसाजोआनो जालायगासिनो रायखुमाबाय थाथ'नाङाब्रा उनफोराव रायखुमा थेमा नायलायलायनानै लामाफोराव दंफां सायाफोराव जिरायनानै रायखुमाब्रा दिनै बुम्रुमानि हाबायाव दा रायखुमाथ' हा जोंलाय माला रायखुमादों नै थबसिनाव सोंबानो जायो थबसिया जेबो मिन्थिया जायखिया नोंसोर मैगंखौ थाब हादो थाब संदो दे थाब हाथासुनिफोरखौ फोजोबनांगौ नेलु नेला खालामा बारहुंखा सारअन्थाइ फैगोन ना हाय इसिबां आथुर बिथुरखि जायोहाय सोरबा जायो हिनजाव गोदान हौवा गोदान सानैबो मिन्थिलाया नालाय आयो नंमारगौसो होमबा माथो हमख्लाब हमसे हाबा होनायाव नोंसोरबो बिराद मोजां बिहोमा होयोना दाखालिलाय सेंग्रा सिख्ला औवा बारियाव लोगो हमलायनायखौनो हमनानै नोंसोर हाबा होदों दिनैबो बिदिनो हाबा होनांगौ मिथिबाय आयो मा आयो बेलाय दिनै दावस्रि देलाय आरो बुम्रुमाखौ जेरैखि जायाबाबो हाथासुनि खुनानै हाबा होथारनांगौ बिसोर जाया होनबाबो नोंसोर साला लामायाव लोगो हमलायनानै रायलायब्रबनायखौनो हमनानै हाबा होयो बिसोरथ' एसे हाबा जानोबो समायखाबाय बेनिखायनो बिसोर सानैखौ हाबा होथारनांगौ मिथिबाय रायखुमा पार्टिफोर दे बोरै हिनजाव गोदानालाय दाबो सिखारा नामा सिखारबाथाय दायसो जागोन बेनिखायनो सिखारि समावनो जानाय लोंनायफोरखौ लाहार फाहार खालामजोबदो जाहाथे हाथासुनि खुरनानै थाब जाहोनानै रायजोफोरखौ थिनहरनो हायो हिनजाव गोदाना आरो हौवा गोदाना अख्रा जानो हागौ जायखिजाया फुस्लायबानो जाबाय नोंसोरो मिथिबाय दे जागोन आरो रायखुमानायखौ एसे खम खालाम नङाबा भिडिअ रेकर्ड खालामजागोन नोंसोर आंजों आयौ माबायदि मानसि बेलाय हिनजाव मोजां मोननाय नङा नों भगबान आंनि थाखाय बिराद मोजां हिनजाव दानानै दोनदों नोंसोर सिन्था खालामनाङा नै नों खुगायल' ब्राव ओराय मांग्राग्रा हिनजावखौनो सासेबो मोननो रोंला बेलाय हिनजावजोंनो सासेबो गोसो थोजायानो बयजोंबो गारनानै खारजाबाय थायो थफिरा मा बेनिखायनोथ' माथा फाग्ला आरो दिनैबा हाबायावबा दाउ बेदरखौबा बेसेबां बुरजा मोनजागोनहाय मानसिफोरनो रानना होनानै जोंफोर संग्रायासो मोनजालाय लाङा उनाव हा नङाबा माथो संग्रा खावग्राफोरासो मोनजाथारा नै खोला फाराथि मा जायो मिथिबायना गावसोर सिगां बाहागो लाग्रोयो उनावहाय जोंफोर मोनजालाय लाङा आरो मानसि नायै बेदरफोरखौबो बुरजा होयो नों आं मानसिफोरनो बेदरखौनो एसेल' राननानै होयो बेनिखायनो संबाय थानायावनो जाहोलांनांगौहाय बाबा रायखुमागासिनो नोंथिं साया लाबो लांगौहाय फाग्ला लांगौ जायबो रायखुमानो मोना बे फाग्ला सासेनि थाखायनो बे जेराव थायो बाखायोसो आं देनां बिनि हाबायावबो रायखुमानो मोनगोन ना मोना टेनसनसो जाबाय आं मानो मोना जानो रायखुमागोनहाय जों होमबाबो बाजैमोन आनैमोन थाब मावनोसै खामानिखौ नोंहा ना माथो हौवाया जेलाव दंनो फैफिनबायना फैफिनाखै औ जेलाव दङ हौवा गारनानैलाय बोरै थानो हायो हौवाखौ जेलाव थिनहरलायनाय आंनि न'खरनि काहानिखौलाय नोंसोरलाय बोरै मिन्थिनो दे नोंसोर जेबो मिन्थिया औ जोंलाय बहा मिन्थिनांगौ जाखो जों रायजोखौनो जाफेराखै दे साहाफोरा राननानै होदो आयौ बाला मालाय बयबो सिखारजोबथारबाय माथो आयौ बाला बाहेरावलाय एसे दावरावहाय नायसैनिरा सोर दावराव खालामदों बापावै दासो जादों दा सेंग्राफोर दे गोसो हो दे बोलो हो हाथासुनिबाबो गोगोम जाथारनांगौ दे सन्थला थालिर बिफाङा गायदो नोंहाबो बिबारफोरा रेडि खालामदो दे सारायफोरा हैदो रान्दिनिफोरनो ओंखाम संनो दे नारजि बुदों होथारदो एरलु एरला खालामनाया जिरायना थानानै बेयाव अर्डार होबाय थानाङालै दानो सियारनिफ्राय जोखाय जागोनबो सालाहांजों बापावै खामानिसो थिनदों दा आं नोंसोरखौ सासे केप्टेन थानांगौब्रा केप्टेन थायाबा जानाय नङाना सोरबा बांद्राय मावगोन सोरबा खम मावगोन बेनिखायनो सासे खोन्थाना होग्रा लिडार थानांगौब्रा ओइ थफिराम हिनजावफोरनि मैगं हानाय जायगायाव थां बेवहाय दावराव खालामबाय थानाङालै नों बापावै बिदिसो होनथारबाय होनबा नारजि बुदां जों मावगोन ना नोंहालाय मानो इसिबां टेनसन दे बरिया थालिर बिफांखौ बिदिसो गायनांगौ दा नोंहालाय मा जालायखो बापावै मानो दानो न'आव थांनांगौ जाखो हाबानि खामानिया दासिमबो जोबाखै हाबा जोबागौ माने जेराव थांनो मोना नों देनां नोंनि हाबायावबो मानसिफोरा बिदिनो सानसे हरसे खामानि मावना होगोन ना थिग बिदिनो नोंबो मालायनि हाबायाव थानांगौब्रा बेफोरनो नेमखान्थिब्रा बयबो बयजोंबो अनलायनानै थानांगौ बयबो बयनोबो खामानियाव हेफाजाब होलायनांगौब्रा फैसा गोनांखाय बिदि बुंदों नामा नों बिदि होनबा जायो नामा गामिनिफ्राय एख्ल'नानै दोनजागोनबो नोंसानि न'आव रावबो हाबा आरो नोंसाबो मालायनि न'आव हाबनो मोनि खालामनानै दोनजागोन मिथिबायना न'नि बिगोमालाय बहा थांदोंलै आंनोब्रा दिनैनि थाखाय आंनो दिनै न'नि बिगोमाया आंनोनो सामलायनानै होदों
मा साला सुवादब्रा आं न'नि बिगोमा दिनै बेनिखायनो नोंसोरो गोसो होनानै खामानिखौ मावो मिथिबायना रावबो गसंनानै थानाङा सोरनि हाबा होननानै बुङोब्ला दिनै बमब्रमानि हाबा मिथिबाय जानला मानलानि हाबा नङा दिनै बमब्रनि हाबा बमब्र हाखराव गाब्रनि हाबा बलेथ' बमब्र हाखराव गाब्र बिराद समायथारोलै मानसिजों माथो दुम्फाखौसो लायनो थांदोंमोनबालाय बोरै दाउस्रि देलायखौ मोनबोखो बेखौनोथ' बुङो बमब्र हाखराव गाब्र'नोनो खायदा नागिरबाय थायो मानसिया हाखराव गाब्र'नो गोसो गैयाब्लाबो बिनि आथिं थोंनैयानो हाखराव गाब्र'नो जाबाय थायो जायनि जाहोनाव गावनो दुखु मोनफिननांगौ जायो बे बमब्र हाखराव गाब्र'आ गसा इसोरासो मिथिसिगोन आरो यानो जादोला जानांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखा नांगौ हैचां होनलायना मोसानांगौ दिनै नुबाय थलानि आखला ओइ दां जेबो मिथिया नोंहा बमब्रनाव सोंना लाबानो जाबाय आच्छा बिबारखौ बहा दोनहैनांगौलै आदा आंनि खर'आव दा साला बुरैफोरनावसो बहा दोनहैनांगौ जागोन दे आदा बे बाथौआवलाय थालिर बिफांखौ मानो गायदों ना फुजा होनो नागिरदों फुजानिबो बिराद गिदिर फुजालै नों बेफोरखौ उनावसो बुजिगोन ओइ बाथामिस मोजाङै खोन्थानोबा खोन्थादे आं दुम्फामोननि न'आवसो उन्दुनानै दङमोन माब्रै आं बेवहाय फैखो बं आंखौसो किडनेप खालामबाय बाल्ला आयौ बाला खारखोमानायसै आं ओइ साला नोंखौ फुजानि थाखायसो लिंनानै लाबोदों दा आयौ बाला होमबाना आंखौ किडनेप खालामगोन आं दुम्फावनि बिनानावजोंसो उन्दुनानै दङमोन फुजानि थाखाय लाबोबायब्रा न' सिङाव थां बाथामिस आंलाय मानो न' सिङाव थांनांगौ दे बे बमब्रानि बिमायालाय दाउसो फिसाय थां दख'ना गानै थां मानो दिनैनि दिनाव दख'ना गानाबालाय नांगौबा उनाव गानफिननो हागोन दे बेलेग ड्रेस दा दख'नाखौ गानैथ'दो जाम्बि दिनै फुजा होनायखौ मिथियाखै नामा बिसोरहा न'खराव रावबो हिनजाव गैया नालाय नोंखौ लाबोथ'दोंब्रा खामानि मावनो थां दख'ना गाननानै न' सिङाव थाहैथ' नंगौना नङाहाय औ आं नों उन्दुनाय बिसिनायावनो दख'नाबो दोनबोखादों थां नायनानै गानै थां जागोन दे आच्छा मादै हिनजाव गोदाना खारखुमालांबा मा जानांगौ जाखोब्रा बेनिखायनोथ' नोजोर होबाय था नों आरो फिसालायाबो दा मिन्थिबायबा दावराव खालामफैगोन जेरैखि जायाबाबो दिनै हाथासुनिखौ जाहोथारनांगौ नङाबा आं बिहामजो मोननाय नंला सिन्था खालामनाङा दे गामिनि मानसिफोर थासान्दियावलाय मानि सिंगा जों दङना बिसोर सानैनि हाबाखौ बारहुंखा सारअन्थाइ बारहुंखा बारबाबो जाहोथारगोनब्रा दिनै दे होमबालाय एसे नायनानै होदो दे आंबो गामिनि बोराइफोरखौ साफा सानै लिंनो दंबावो बिसोरखौ लिंहैनि दे होमबालाय दा बमब्र फैबा थाबैनो खबर हरबानो जाबाय आच्छा जागोन दे जेरैखि जायाबाबो हाबा होथारनांगौ बे दाउस्रि देलायखौ बमब्रजों साला सुवादफोरा बिराद समायलायगोन देनां हाबा जाखांनायनि उनाव इसोराबो बोरैबा मोनसे मिलायगारनानै जराखौ ग्रोब खालामना होगारोना बमब्रजों दुम्फावजोंबा बरिंसो नांलांगौमोनलै इसोर सानैखौ जमानो थोद जमिथारनाय नङामोन दाउस्रि देलायजों बमब्रजोंसो समायो बेनिखायनो थैथां जुजिनानैबाबो हाबा होथारगोन आं बिसोरखौ ओइ साला बै मेगन थिलियाव मा दावरावलाय नायहैनि र' आरो सोरखौबासो रायखुमा बावलायबाय नामा बिसोर बा थफिराम माथो साजायजुना दोनथारबायब्रा मानिबायलै आं नोंखौ आंखौ मानिखानांगोन ना आं नोंनि गुरुसो हायोबा नों आंखौ गय फाथै होनानैसो खुलुमनांगौब्रा हाथासुनिया जाखांबानो गुग्रुब खुलुमगोनलां नोंखौ खुलुममारगोनथ' औलै औ ओमफ्राय दुम्फावा माब्रै दङब्रा माब्रै थानांगौ मोजाङैनो दङब्रा आं खेबसे नायगौमोनलै खावना लाबोनाय नालाय एसे रागाबो जोंनो हागौदां दुम्फावा दाउला हाथासुनियानो जाखासिगोन मानो कें हौवा गोदानाबो सोबबा गारगोनलै दुम्फावजों हाबा जाखांबा खेबसे साइज होबादोलै नों आंखौ आंखौसो उनाव सोबायबानो जाबाय नों मा होनखो नोंखौलाय मानो सोबानांगौ जाखांलाय माने खुसिजों दे माबार हाथासुनिखौ खुरनोसै हौवा गोदाननि ड्रेसा गानैदो थां आयालाय आया नोंसायाबो दङब्रा जायखिजाया नों हौवा गोदाननि ड्रेसखौल' गानलाय जों थासान्दियाव नों टेनसनखौनो दाला बमब्रमा नारजि बुदां दे थाथ' आं दसे उनाव फैफिनगोन एसे दुगैनानै फैनि आं खामानि मावनानै मोदोमा लेथ्रा जाजोब्बाय थाब फै दे थाब जागोन दे दे थाब हौवा गोदाननि ड्रेसा गानदो बमब्र आफा आं मानोथो गसंनानै थाबाय थाबावखो दे जिफोरा गानदो माबार जागोन दे आयै ओइ मादै बमब्रआवलाय दासिमबो मिन्थियालै माबार हाबाखौ होनांसिगोन नङाबा जानाय नंला हा माथो हिनजाव गोदानखौबो ओंखारनो होनोसै आं दे माबार बुरिया न'नि फुजायावनो आंहा मोनगानबानो जाबायहाय ओमफ्राय मानो आंखौ बेफोरबायदि दख'ना गानहोदों दे गाननो मोनदों बेखौनो रंजा माबा सानख्लाय सानगासिनो दङ बाल्ला बे फा मोजां दख'नाखौ गाननानै बै खामानि मावनांगौ जाखो होमबाबो फाखोसो
गिदिर खालामनो नागिरदों खोमा आरो दे माबार खैना गोदाना लाबोदो खैना गोदान र दसे थाबाव लाबोगोन बाप्पा ओइ माथो जायगायावनो दंफैखायोलै फाग्लिया ओइ दाउसो देलाय ओइ मा जादोंहाय आं जेबोखौनो बुजिना मोनला बालनि खैना गोदान होननानै बुंदोंहाय थौलाय न' सिङाव थौलाय गासिखौबो बुजायजोबगोन आं आया बाला सिमाङावसो दं खोमा बरिया नुखाबाय दस्ति थाब जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबाय मानोना सानसेबाबो थैखानांगौ बेनिखायनो रंजाग्रोनांगौ जागोन हाबायाल' जाग्रोथोंब्रा दस्ति खैना गोदानालाय माथो रुमाव गैया नुदोंना सन्थला मा खैना गोदाना रुमाव गैया बहा थांखो बेलाय ना खारबाय खारलाबायो नामा खाराखै आयौ बाला सोरखौ नागिरदों नोंसोरलाय बापरे बबेनिफ्राय मोनफैखो बेलाय आंलाय मा मिथिगौसै आं दिनै हराव दुम्फामोननावसो उन्दुनानै दङमोन मा आंथ' आरो दुम्फामोननावसो उन्दुनानै दंमोन नोंसिनाव बोरै मोनफैखोथाय बोरै जाखो बेलाय दुम्फावालाय आयै दुम्फावालाय माबेनि दुम्फाव जालाबायनांगौ जाखो खैना गोदानालाय माथो दाउसो देलायानो मा होनखो आयौ बाला मा होनखो ओइ बमब्र हाखराव गाब्र नोंनो माथो थांनाय हराव दाउसो देलायखौ खावनानै लानानै फैदों मा बाथामिस बमब्र आंखौ खावनानै लानानै फैदों नों लाजिया नोङो आं नोंजों हाबा जाया होननानै बुंखाबायना ओइ आंबो नोंजों हाबा जाया होननानै बुंखाबाय दा होमबालाय मा बालनोथो आंखौ खावनानै लाबोनाय आंलाय दुम्फाखौसो लायनो थांदोंमोन दा नोंलाय बोरै फैखो आं फैनो होननानै फैयाखै मिथिबाय नोंसो लाबोदों आं नोंखौ लाबोनो होननानै थाङाखैब्रा आं दुम्फाखौसो लायनो होननानै थांदोंमोन नङा माथो नों आंखौनो लायनो थांखादों मिथिबाय ओइ साला नोंजों हाबा जायाब्रा आंबो नोंजों हाबा जाया आयै बिदि होनबानो जाबाय गामिनि मानसिफोरखौ लिंहरखाबाय हाथासुनि खुरनो होननानै दा बेफोरबायदि खालामबा जाया नोंसोर हाबा जाया होनबा आंनि गोथै सहसो मोनगोन आं मानिया बे बुरै देहायाव आं बेफोरबायदि नोंसोरनि बेफोरबायदि नांलाय खमलायखौ सहायनो हाया आयै आं गोरोन्थि मावबाय जेब्ला आंनो सुद्रायगोन आङा बिनि बिमानोबो खबर हरखाबाय आं हिनजावनि फिसाया न'नि माइनाव ना न'नि माइनावखौ लाबोबाय जेब्ला मानोथो हरबावनांगौ जाखो दाउसो देलायखौनो बिहामजो लाखिनोसै आं आं थाया माथो है नोंसोर था आं आइजोंसो रायलायदों आयै आं दुम्फाखौ लायगोन आं दुम्फाखौनो बिहामजो लाबोगोन जाय बिहामजोखौ लाबोदों बे बिहामजोआनो न'आव थाथोंसै आं बेयाव नोंनि नाटकखौ नायबाय थानो गोसो गैला बारा हाइ प्रेसारासो उथिसिगोन आंना आयै प्लिज बिदि दाबुं आं गासैखौबो थिग खालामगोनब्रा आयै आं दुम्फाखौ लायगोन बिदि होनबानो जायो नामा नाङा जाय बिहामजोखौ लाबोदों बेखौनो लादो लांलाय लाबोलाय खालामबाय थाबा संसाराबो मिनिगोन जेबो नङाहाय मिनिबाबो आंलाय माथो मिनि जाखायो आरो एसे एनैखौलाय मिनि जाबावगोन आरो आंहा ओइ साला बांद्राय बेले बेजे दा खालामब्रा नोंसोरो बिमानि खोथा साना नामा नोंसोरो गावबा गावनिल' खोथा सानो गावबा गावनि खोथा सानानैथ' नोंसोर बेसेबां उदां बेरायबाय उदां मानसिफोरजों गोसो थोलायबाय दा बिमाफोरा मोनसेल' बिनायखौ होनोनो हायाना नोंसोरो हा नांगौथ' आरो दाउसे देलाय आंनि मुसुगुरखौ लायै नों जे खामानि मावा मानो आं नोंखौ बादाखौनो होबोनो हायासै नों जेरै लुगैदों बेखौनो मावनो होदों आं दिनै आंनि मोनसेल' बिनायखौ होनो हाया होमबा अन्नानै हाबा जादो आइ आं बमब्रजों हाबा जाया आंबो नोंखौ हाबा खालामनो गोसो गैयाब्रा नोंसोर गोसो गैया होनबानो जाबाय जों बिमा सानैनि खोथाखौ लाखिदो नङाबा आंना हाइ प्रेसारा उथिसिगोनसो आरो दाउसे देलाय नोंबो आंनि खोथाखौ मानियाब्ला दिनैनिफ्राय बिमा गैया होननानै सानदो आरो खोनासं हाबाया जाखांबासो आंखौ खबर लाहर नङाबा आंनि गोथै देहाखौ नोंबो मोनगोन इमोसनेल ब्लेकमेल बिमाफोरा इमोसनेल ब्लेकमेल खालामो नामाब्रा जाम्बि बिमाफोराबो फिसाफोरनि सायाव लुगैनाय थायोब्रा मोनसेल' लुगैनायखौ सुफुंनो हायाबा मानि फिसालै नोंसोर हो मानि फिसा आरो दाउसो देलाय नोंथ' गोसो बायदि बिराद उदां बेरायबाय हौवा गोसो थोबाय बोराय हौवानाव खारसनहैफ्रामबाय बाथामिस आं बोराय हौवानाव खारसनहैदों आरो जबरदस्ति बिमायासो हाबा खालामनानै होदों दा आरो दाबो होबावनो नागिरदों आं हाबा जायालै आयै दे जेबो नङा हाइ प्रेसारा उथिनानै थैनानै थानोसै आं ओइ बमब्र हिनजावखौ नोङो देनां 100 जनबाबो मोनगोन नाथाय बिमाखौ नों सासेखौल' मोनो मिथिबाय बेनिखायनो बिमानि बुंनायखौ मानिनोबा मानि ना सन्थला आं मालाय मा बुंबावनो जायखिजाया बयबो खुसियाव थाबानो जाबाय आरो आं बेखौनो लुगैयो बिसोर सानैनि हाबाया जाबासो बयबो खुसियाव थागोन दा आं हाबा जाया आंबो हाबा जाया नांगौबा आयै जों सानैबो ज' थैगोन दे थैनो थाखाय नोंखौ खांबाय होमबा आं बिदि समखौ मिथिनाय मोनब्ला आं सिगाङावनो नोंखौ गोदना गाथेनानै बुथारगौमोन आं हाबा जाया मानो हाबा जायाब्रा ओइ सन्थला थांलाय बमब्रमानि उन एसे बुजायहैदां आरो साबि बमब्रमाजों लोगो जाफानाङा बयबो खुसियाव थानायखौसो लुगैलां होमबाबो नायनि र
ओइ दाउस्रि देलाय हाबा जादोब्रा नै दरखार हाबा जानो ए दाउस्रि आंनि फिसालानि हिनजाव जादो आं जानला मानला मानसि नङाथ' आं जिबायदि रांखिनि मिथिबाय देनां नोंखौ फाख्राय फाख्राय बुबालाय बिहामजो रांखिनि होननानै आंखौ नोङो गामि गामि बांसावबायलाय बेयो जाबाय उननि बाथ्रा जायखिजाया फिसौनि मोखां नुलांबानो जाबाय आयौ बाला फिसा खांग्रा मेसिनसो बानायनो नागिरदों आरो जियानो जादोला हाबाखौ खालामथारनानै होगोन जों नोंसोर ना होनबाबो मिन्थिया थफेराम दे एसे हेफाजाब हो आं थानायाव गिनालै मादै खैना गोदानखौ आं न' सिंनिफ्रायनो थांनो होआ मा होनदों मा होनदों होनबा खुना ला होनदों दे होमबा थफेराम हौवा गोदान हिनजाव गोदानखौ सामलायदो आं बाहेराव दसे मानसिफोरजों रायलायहैनि बाथोमै आंखौ हमख्रब हमसे हाबा होनो नागिरदों आरो औ हमख्रब हमसिबाबो नोंखौ हाबा होथारगोन आं नायथारनि आंबो फुजारिया लिंहरबाय खैना गोदान आरो हौवा गोदानखौ माबार फैदो आं हाबा जाया माथो नोंहानो हाबा जाहैथों आंहालाय मानो हाबा जाखांबायनांगौ जाखोसै नोंनिसो हाबा दा फैनोबा फै माबार नोंथ' जा खुसि मोनदों नङा होनबा हाबहां खुसि मोनदोंथ' आरो आंनि बिजावजालि जानो मोनला नालाय बाथोमिस नोंनिनो गदाय जाहैनांगौमोन आं नार्जि बुदांखौ हायना मुलि लगायना बेनिखायनो बमरुआ खावना लाबोनायखौ मोजांसो मोनदों आं आइ थफेराम मा नायबाय थाखाय हमख्रब हमसे लानानै फै औ नों सिन्था खालामनाङा देलाय आंबो दङ हमख्रबफानायाव थौ मा देलाय नै हमख्रबनोसै आं मोजां हमथार बेखौ जाहाथे खारनो हायै बायदि मा खालामनानै लाखोब्रा आंलाय लामायाव लोगो मोनबोनाया आसि दुमफावसोमोन होमबा आं आरो खुसिजोंनो जेथिं मेथिं दुमफावसो नुदों खोमा सानदों आं मा होननानै दुमफावनि खाथियाव निमाहा बिबावनांगौ जाखोब्रा जेखौ मावनो लायो मोनसेबो जाफुङा हाय रे खाफाल बिदि खाफाल जायोलै मानसिना खाफालनि लिरनायखौलाय जोंलाय बोरै मिथिनांगौ दे बमर फिसा आंनि फिसाजोखौनो खावनानै लाबोबाय जेब्ला बेखौनो हाबा खालामदो न'आव लांफिनब्ला समाजनि मानसिफोरा मिनिगोन आंनि फिसाजोनि भबिसतआ नोंनि आखायावसो दङ अन्नानै आंनि फिसाजोखौनो हाबा खालामदो हामाथो हिनजावनि फिसा खेबसे मान सनमान थांबानो थांफ्लेबाय थायो बेनिखायनो दाउस्रि देलायखौनो बिहामजो महरै लाखिनोसै आं बेखौनो हाबा खालामदो फिसा औ आंनि फिसाखौनो हाबा खालामदो दे ओरै लांफिनबावनांगौ जाखो समाजा ओरैनोबा फिसाय गैयै मानसिखौ मिनिखायो दा आंनि फिसाजोखौ लांफिनबा आंनि फिसाजोआबो मिनिजागोन बेनिखायनो आंनि फिसाजोखौ हाबा खालामदो दे बियानि आंनि फिसालाया हाबा खालामगोन दे नों बांद्राय रुखु रुखु बुंलायनाङा गावनो खावनानै लाबोबाय जेब्ला गावनो हाबा खालामनांगोन गावनि गोरोन्थिखौ गावनो सुस्रांनांगोन हाबा खालामा होनबानो गगोन सानदों बियो गवा हयथ' दिनैनि हराव बे न'आव हाबा जागोन नङाबा गोथै सहनि सारादु मोनजागोन हाबा जाया होनबानो गबाय बे बुमरुआ गावासो केयारलेसनि खामानि मावदों दा हिनजाव गोदान खावनो थांनायनि हिनजावनि मोखांबो नाया मालायनि सा सा सोनारनाय खावग्राफोरनिसो दायब्रा आंनि दाय नङाना खावग्राफोरनि दायबानो जागोन नामा नों गाव नायनो हायामोन आरो नोंनि दायथ' गैयामोन मालायनि सायावल' दाय हगारनाङा नोङो आरो दुम्फाखौबो नुनानैबो दय माथो होबोआखैनो माथो नोंलाय दा नों दुम्फावनि सिगाङाव मा होनगोन नोङो दुम्फावा मा सानगोन नोंखौ दाजि एसे नोङो जल्दि बायराव फै फैगासिनो दङ खैना गोदानखौबो जेने थेने फज'हैबाय होमबालाय आं थांनोसै दे हाबाखौ खालामनानै होथारदो फिसाजोनि हाबाखौ बिमाफोरा नायनो मोनानो बियानि नों टेनसन लानाङा आं खोथा होबाय नोंनो बे न'आव दिनै हाबा जागोन नङाबा सारादु मोनजागोन ओइ मा जिरायना थाबाय थाखो फैदो आं हाबा जायालै हाबा जाया होनबानो जाबाय नों गावनो दाय मावदों जेब्ला नों हाबा जाखानांगोन ना देलाय दसथे माबा मोनसे जासिगोन फै आंबो गोदो हाबा जाया होननानै जानांदों इसोरा माबा मोनसे लुबैनानैसो नोंसिनि हाबाखौ खालामना होदों खोमालै थोदो बमरु थोदो माथो इसोरानो माबा मोनसे लिरनानै हरखादों खोमा बेनिखायनो दाउस्रि देलायखौ बिहामजो महरै मोनबोबाय नाङा होनबाबो फैदो आफा फैदो बिमानि आरजखौ सुफुंदो औ बमरु फैदो बांद्राय सानबाय थानाङा आरो बांद्राय सानबाय थायोबा लिंहरनि र' आं थफेरामखौ मा लिंहरलायनांगौब्रा नै आं फैबायानो ओइ बमरु फैनोबा फै नङाबा बामखांना लांनायाव जों दं ओइ सेंग्राफोर फै मा मोखां नायबाय थाखो हौवा गोदानखौ बानदो आं हाबा जाया होनदोंना